हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ फारि फारि नायलांदिनि लोगोफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिया मोनसे नटिफिकेशन फोसावदों बे नटिफिकेशननि गेजेरजों सेशन 2021-22 नि एडमिशननि डेट एबा अक्ट'खौ फोसावनाय जाबाय बेवहाय एमए एमएससी एमकम एमसीए एमबीए बीएड एमएड सार्टिफिकेट एन्ड डिप्लोमा कोर्स बायदिफोरनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन स' नोंथांमोनहा एडमिशन लानो सानदोंब्ला नोंथांमोना थाबैनो अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनानै होदो मानोना एडमिशननि डेडलाइनआ बारा गोबाव गैला नै गाहायाव अनलाइन एप्लाइनि डेडलाइनखौ होनाय जादों एमए इन एसामिस बड' इंलिश बेनि अनलाइन एप्लाइआ 2 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिनानै दङ बेनि लास्ट डेटआ 15 सेप्टेम्बर 2021 बेनि एन्ट्रेन्सनि डेटआ 17 सेप्टेम्बर 2021 आरो बेनि सेलेक्शन लिस्टखौ 2021 नि 25 सेप्टेम्बराव होनाय जागोन काउन्सेलिं एन्ड एडमिशना 27 सेप्टेम्बराव जागोन एमए इन हिस्ट्री पलिटिकल साइन्स इकोनॉमिक्स एडुकेशन एमए इन एमएससी इन मैथमेटिक्स बेनि एप्लाइआबो 2 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिनानै दङ बेनि लास्ट डेटआ 15 सेप्टेम्बर 2021 आरो एन्ट्रेन्सनि डेटआ 18 सेप्टेम्बर 2021 सेलेक्शन लिस्टखौ 25 सेप्टेम्बराव फोसावनाय जागोन आरो काउन्सेलिं एन्ड एडमिशन बेयो 28 सेप्टेम्बराव जागोन एमएससी इन बटानी केमिस्ट्री फिजिक्स जिअग्राफी कम्पिउटार साइन्स एन्ड आईटी एमसीए जुल'जी बेबो 2 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिनानै दङ बेनि लास्ट डेटआ 15 सेप्टेम्बर 2021 आरो बेनि एन्ट्रेन्सनि डेटआ 19 सेप्टेम्बर 2021 बेनि सेलेक्शन लिस्टखौ 25 सेप्टेम्बराव फोसावनाय जागोन आरो काउन्सेलिं एन्ड एडमिशना 29 सेप्टेम्बर 2021 आव जागोन एमकम एमबीए बाय'टेक्न'ल'जि बेबो 2 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिनानै दङ बेनि लास्ट डेटआ 15 सेप्टेम्बर 2021 आरो एन्ट्रेन्सनि डेटआ 20 सेप्टेम्बर 2021 बेनि सेलेक्शन लिस्टखौ 25 सेप्टेम्बराव फोसावनाय जागोन आरो काउन्सेलिं एन्ड एडमिशना जागोन 30 सेप्टेम्बराव बेबायदिनो बीएडआबो 2 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिनानै दङ आरो बेनि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बर 2021 स' लोगोफोर नैबेनि एन्ट्रेन्सनि डेटखौ होनाय जायाखै नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव बेनि नटिफिकेशनखौ चेक खालामबाय था बेनि नटिफिकेशनखौ होनाय जागोन अफिसियेल वेबसाइटआव थिग बेबायदिनो एमएडआबो 2 सेप्टेम्बर 2021 निफ्रायनो एप्लाइ जानानै दङ बेनि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बर 2021 बेनि एन्ट्रेन्सनि डेटखौबो होनाय जायाखै नोंथांमोना बेनि एन्ट्रेन्सनि डेटखौ अफिसियेल वेबसाइटआव बड'लेण्ड इउनिभार्सिटि अफिसियेल वेबसाइटआव चेक खालामबाय था बेनि अफिसियेल वेबसाइटआव बेनि नटिफिकेशनखौ होनाय जागोन बेबायदिनो डिप्ल'मा इन कम्पिउटार कोर्स बेनि एप्लाइआबो 2 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिनानै दङ बेनि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बर 2021 बेनि एन्ट्रेन्सनि डेटखौबो होनाय जाथ'वाखै नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै चेक खालामबाय था नोंथांमोना बेनि नटिफिकेशनखौ नुनो मोनगोन उनावहाय स' लोगोफोर नोंथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनानै होदो थाबैनो मानोना बारा गोबाव गैलिया स' लोगोफोर नोंथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन इउनिक आइडिखौ खालामनानै लायाखैब्ला खालामनानै लाग्रो मानोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बे इउनिक आइडिखौ नांगौ जानानै फैयो बे इउनिक आइडि गैयाब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा स' लोगोफोर नोंथांमोना बिनि लिंकखौ नांगौब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन आं भिडिअनि डिसक्रिपसनखौ होनाय जादों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लिंकखौ नांगौबाबो भिडिअनि डिसक्रिपसनाव थां आं डिसक्रिपसनाव होनाय जादों नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन स' लोगोफोर नोंथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना एन्ट्रेन्सनि थाखाय 600 फिसखौ होनांगोन बेबायदिनो नोंथांमोनहा गोबां माखासे डकुमेन्ट्सफोरखौबो रेडि खालामनानै दोनखा जेरै मेट्रिकनि एडमिट कार्ड मार्कशीट आरो नै बेहाय दङ नोंथांनि फट' सिगनेचार HSLC नि एडमिट कार्ड नांगोन HSLC नि मार्कशीट नांगोन आरो हायार सेकेन्डारिनि मार्कशीट नांगोन बेबायदिनो ग्रेजुवेशननि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट नांगोन आरो ग्रेजुवेशननि मार्कशीट नांगोन बेबायदिनो कास्ट सार्टिफिकेट नांगोन आरो बेबायदिनो नोंथांनि बेंक पासबुक नांगोन आरो बेबायदिनो डोमिसाइल सार्टिफिकेट जायखिजाया आधार बा आधार पेन कार्ड बा पेन कार्ड पासपोर्ट बा पासपोर्ट
बेबायदिखौ नोंथांमोना रेडि खालामनानै दोनखा ओमफ्राय लोगोफोर फट' आरो सिगनेचार बे मोननैया जेपिजि फाइल जानांगोन ओमफ्राय नैबे माखासे जानाखि डकुमेन्ट्सफोर दङ नोंथांमोना बेखौ PDF फाइल खालामनांगोन 300 KB नि गेजेराव 300 नि बारा जायोब्ला बियो साबमिट जानाय नङा नोंथांमोना 300 नि गाहायाव PDF फाइल बानाय 300 KB नि गाहायाव खालामनानै नोंथांमोनहा नैबेवहाय आपल'ड हरनांगोन नोंथांमोनहा आपल'ड हरनायनि उनावहाय नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनांगोन स' लोगोफोर आङो बेवहाय अनलाइन एप्लाइखौ माबोरै खालामनाय जायो बेनि भिडिअखौ बाव दिन्थिनाय जायाखै बेनि थाखाय आं नोंथांमोननि थाखाय आलादायै भिडिअ बानायनाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों